गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। हारिमायारि थाखोनि उसु बादायलायनायाव मेडेल देरहानो हादों सानमा ब्रह्मआ। रासियानि मस्क'आव खुंजानाय उसु स्टार इन्टारनेशनेल चेम्पियनशिप 2023 टुर्नामेन्टआव मोननै सिलभार मेडेल देरहानानै गावनि नखरजों लोगोसे BTR आसाम रायजो आरो दुलाराय हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोदों सानमा ब्रह्मआ। थांनाय 3 मेनिफ्राय 8 मेसिम रासियानि मस्क'आव खुंफुंजानाय बे टुर्नामेन्टआव सानमा ब्रह्मआ भारतनि जानानै बाहागो लादोंमोन। मेडेल देरहानो हानायनि उनाव सानमा ब्रह्मआ गावनि आंगो जायगायाव सफैयो। सानमा ब्रह्मआ क'क्राझार तितागुरि हालादल गामिनि थागिबि। हारिमायारि थाखोनि जौसाङाव बादायनानै मेडेल देरहानो हानायाव गोजोननायजों क'क्राझार जिल्ला उसु एस'सिएशननि बिबानगिरिफोरा मैया क'क्राझार सफैनाय लोगो लोगो सानमा ब्रह्मखौ बरायो। मख'नो गोनांदि सानमा ब्रह्मनि गेलेनायनि जाफुंसारनाय आरो गोबांथार हादरारि आरो माहारियारि थाखोफोरनि बादायलायनायफोराव बिथांनि मेडेल देरहानानै रायजोनि थाखाय देरगानाय लाबोनो हानायनि थाखाय आसाम सरकारा 3थि थाखोनि साख्रि होनो फोसावनाय जायो। BTRनि सिङाव थानाय मानास माहारियारि पार्कआ गोदान रेकर्ड सोरजिनो हादों। बे खेबाव दावबायारिफोरनि रेकर्ड नङा, रेभिनिउ बांनायावसो रेकर्ड सोरजिनो हादों मानास माहारियारि पार्कआ। मिथिनो मोननाय बायदिब्ला रेभिनिउ आरजिनाय बिथिङाव मानास माहारियारि पार्कआ थांनाय 7 बोसोरनि रेकर्डखौ बारनो हादों। सोलिफु बोसोरनि थांनाय 31 मार्चसिमाव मानास माहारियारि पार्कआ दावबायारिफोरनिफ्राय गासै 1,83,84,440 रांनि खाजोनाखौ आरजिनो हादों। पार्कनि खुंथाया फोरमायनाय बायदिब्ला बे बोसोराव गं 34 गुबुन हादरनि सा 799 दावबायारिफोरा मानास माहारियारि पार्कआव सफैदों। बेनि अनगायैबो भारतनि गं 33 रायजोनिफ्राय सा 51,158 दावबायारिफोरा BTRनि सिङाव थानाय मानास माहारियारि पार्कआव सफैदों। पार्कनि रिपर्ट बायदिब्ला थांनाय बोसोरनि रुजुनायाव बे सोलिफु बोसोराव दावबायारिफोरनि रेभिनिउ आरजिनाया गोदान रेकर्ड सोरजिनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय 31 मार्चनि उनाव एप्रिल दानाव सा 6,551 आरो सोलिफु मे दानाव दासिम सा 1,000 दावबायारिफोरा मानास माहारियारि पार्कआव दावबायफैदों। बबेखानि थांनाय 1 खावसे दाननि गेजेराव पार्कनि खुंथाया गासै 18,15,625 रांखौ आरजिनो हादों। बेखौ नोजोर होयोब्ला BTRनि मानास माहारियारि पार्कआ मुलुगनि गेजेरावनो मिथिसार जानाया बांसिनदों। मख'नो गोनांदि बेसेन गोसा जिब-जुनार, दावमा-दावसाफोरजों बुंफबनाय मानास माहारियारि पार्कआ दासान्दि दावबायारिफोरनि थाखाय साबसिन थावनि। मानास माहारियारि पार्कनि खुंथाया फोरमायदों। फैगौ 15 मेनिफ्राय मानासआव मैदेर साफारिया बन्द' जानायनि अनगायैबो फैगौ 15 जुननिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय जिप साफारियाबो बन्द' जाथ'गोन। BTR सरकारनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां। BTRआव 4,000 निफ्राय 5,000 मासिया लांदां जानानै दङ। बे लांदां जानानै थानाय मासिफोरखौ इन्टारभिउ लानानै सुफुंनाय जागोन। सोलोंथाइ बिफानाव SI नो 1,200 साख्रिनि थिसनथाइखौ होनाय जागोन। लोगोसेनो 300 साख्रिनि थिसनथाइखौबो सोलोंथाइ बिफानाव होनाय जागोन। कन्ट्रेक्चुएल साख्रिखौ होनाय जानाय नङा। साख्रिनि लांदां मासिया जेसेबां दं एसेबांनो साख्रिनि थिसनथाइखौ होनाय जागोन। बेफोर गोनां बाथ्राफोरखौ बुंदों BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 10 मे खालारखालि आयुष्मान असम मुखिया मन्त्रि जान आर'ग्य यजनाखौ लन्च खालामबाय। आयुष्मान असम मुखिया मन्त्रि जान आर'ग्य यजनाया मोनसे नखर सावस्रि बीमा बिथांखि, जायनि गेजेरजों मोनसे नखरनि गासै सोद्रोमाफोरानो बेनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। बे बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो नखरानो बोसोरफ्रोमबो 5 लाख रांसिम केशलेस फाहामथायनि मुलाम्फा मोननो हागोन। आयुष्मान असम मुखिया मन्त्रि जान आर'ग्य यजनाखौ गिबियाव खमैबो 26 लाख मुलाम्फायारि नखरफोरनो होग्रोनाय जागोन। बेनि उनाव 32 लाख नखरसिमहालागै होनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। खारादरा बाथौ आश्रम फरायसालिया बर'नि बाथौ धोरोमनि नेम खान्थिजों गोदानै सिजौ बिफां गायसनदों।
बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय खारादरा बाथौ आश्रम फरायसालिया मैया गोजाम जायगानिफ्राय खारादरा ओनसोलनिनो गुबुन दाबसे गोदान जायगायाव लुफुंजाबाय। गोदान जायगायाव लुफुंजानाय खारादरा बाथौ आश्रम फरायसालियावनो बर'नि बाथौ धोरोमनि नेम खान्थिजों गोदानै सिजौ बिफां गायसनदों। गोदान फरायसालियाव गायसननाय सिजौखौनो फरायसालिनि गोरायुं कनिल रामसियारिया गोजाम फरायसालिनिफ्राय बरायनानै लाबोयो। सिजौ गायसननाय हाबाफारियावनो बाथौ आसारि महरै बाहागो लायो बिना सरगयारिया। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।